हेलौ लोगोफोर, एनएस मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। लोगोफोर, एटिएम बक्सआव बोरै फैसा दिहुनो बे भिडिअनि गेजेरजों आं खिन्थालांगोन। जायफोरा रोंखायो बिथांमोना बे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरो जायफोरा रोङा बिथांमोना नायनानै सोलोंनानै लानो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दामनानै होदो। अब्ला थौदो लोगोफोर, भिडिअखौ नायलांदिनि। बे ग्रीन लाइट जोंनियाव कार्डखौ सोनोसै। दसे खेबनानै लागोन आरो मेसिना कार्डखौ खेबनानै लाबाय। नै एबार बेंकिंआव क्लिक खालामदो, इंलिश जायखिजाया मोननै नाम्बार थुदो, येस। पिन नाम्बारखौ बेवहाय थुना होदो। कैश उइथड्रल सेभिंस एकाउन्ट आंनिया, बेनिफ्राय बेसेबां बर'नो बेवहाय थुना होदो। 20,000 दिहुनगोन आं, येस। बेनिफ्राय प्रसेस जागोन। बेवहाय अटिपि फैगोन रेजिस्टार नाम्बाराव। 10,000निफ्राय ओरै गोजौआवबो अटिपि फैयो। फैबाय अटिपिआ, इन्टार अटिपि इन्टार अटिपि क्लिक खालामदो। अटिपिखौ होदो। प्रसेस जागोन हारसिंनो। मेसिना फैसाखौ सानबाय आरो कार्डखौ बख'नो हासिगोन। मेसिना फैसाखौ सानगासिनो। बेनिफ्राय नैबेजों फैसाया गबोसिगोन आरो आजावनांसिगोन। ओइनै फैबाय। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। स' थेंक इउ।